दा जों नै आबौनि न'आव मोनफैबाय जों आबौजों आंजों एसे टाउनथिं ओंखारलांनो नागिरदों मोनसे जायगायाव जों थांनो नागिरदों ओमफ्राय आं सानबाय मा भिडिअ मोनसे बानायनानै दिन्थिनो आबौनि न'खौ जायफोरा नुवाखै बियो नायथोंसै आरो आबौजों एसे मोगा मोगि लानि आङो आबौनाव फंनैसो बाथ्रा सोंना नायनि आबौआ फिल्म लाइनाव मा मा एक्सपिरियेन्स मोननाय बेखौ नोंथांमोना मिन्थिना लादो दा नै आं आबौनि न'आव मोनफैबाय आबौआ नै ओंखारना दंखायो दा सिङाव थांसै आबौजों फंनैसो बाथ्रा रायलायनोसै आच्छा दानिया जों नै आबौनाव फंनैसो बाथ्रा मिन्थिना लानोसै नोंथांमोनाथ' मिन्थिया नालाय दिनैसिम आबौनि पार्सनेल लाइफफोरखौ मिन्थिया आरो आबौआ मा मा फिल्म बानायदों बेखौथ' नोंथांमोना मिन्थिया नालाय थ' आं दिनै नोंथांमोना आबौनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिन्थिहोनोसै सोंनानै जोङो बेलेग जायगायाव मोनसे थांनो नागिरदों ओमफ्राय आं सानबाय आंथ' गोदान इउटुब चेनेल खुलिबाय नालाय आंनि इउटुब चेनेलाव होनो थाखाय फिसा आबौखौ रिकुवेस्ट खालामबाय आं आबौआथ' इन्टारभिउ होथ'वासै होन्दोंमोन बेलेगाव थांनांगौ मा होननासो रागा जोंलाबायदोंमोन ओमफ्राय आं रिकुवेस्ट खालामनायाव दसेल'खौ दसे टाइम होबाय दा नोंथांमोना आं जेसेखिनि हायो बे दसे टाइमावनो आं आबौनिफ्राय फंनैसो बाथ्रा सोंनो नागिरबाय आरो दा आच्छा आबौ नोंनि एड्रेसखौ एसे खोन्थाग्रोदो रायजोफोरनो ओमफ्राय लोगोसे मा मा फिल्मखौ बबे सनाव मा फिल्म बानायजेननायमोन बेखौ बुंथिदो आरो रायजोफोरा एसे नायथोंसै ब्रा सोंथारबाय जेला थांनो गोनाङाव थांनो थाखाय बिक्रमआ सौफैबायब्ला आं आरो रेडि जानानै दंखायोमोनलाय गिबियाव आंनि जिल्लाया धेमाजि आंनि थागिबि गामिया जाबाय गगामुग हालामनि सिङाव थानाय सेनकदमगुरि मुङा आंनि लंकेश्वर बसुमतारी गमायैनो बर' सावथुन मुलुगनि सोमोन्दै मा मा सावथुन मुलुगाव फाव खालामबोखो दिनैसिम स्टार्टिंनिफ्राय दिनैसिम मोनबेसे जाखो बेखौ सोंनायाव खोन्थानो गोनां बायद' जाबाय आङो नोंगौ गिबियाव आङो गहपुर हालामनि रुबि नार्जारी हारेबारि गामिनि बिथां प्रडिउसार बिथाङानो आंखौ रं नाम्बार पार्ट 2 आव प्रफेसार रल होदोंमोन औ गिबियाव आंना फार्स्टआवनो रं नाम्बार पार्ट 2 नेक्स्टआव बिथां रुबि नार्जारियानो गहपुर हालामनिया थैसाम अर नखर संसारनिफ्राय हमनानै गोबां जाबाय आंनि सावथुन मुलुगाव थानाया दिनैसिम आङो जायाखैब्लाबो सर्ट मुभिखौ लानानै फुरियावनो 20सो जाबाय आंनि बुरजा जानाय बायदि मोनबाय बर' सावथुन मुलुगाव नाथाय नैबे आंनि फिसौ बिक्रम बसुमतारीजोंबो आङो सावथुन मुलुगाव धेमाजि जिल्लायाव गिबियाव साया माया सिमां बे साया माया सिमां बर' सावथुन मुलुगाव आङो गार्जियान मेन रल न'खरनि गाहाय बोराइ फान रल होदों आरो रल मोनदों आं बे रलखौ फावथिनाखौ दिन्थिनाय जादों आरो बिनिफ्राय बिथाङानो बिक्रम बसुमतारीनि बिथाङानो मेन एक्टर आरो बिथाङानो गिबियाव आङो थैसामावनो सारा आंनि अल आसाम बर' सुबुं माहारि रायजो राजानिफ्राय आङो गोबां मान बान्था आर'नाइ मोननाय जादों गोदना दानस'लायनाय औ फार्स्ट नामा बेनो नंगौ माने फार्स्ट नुदों आरो गोदना दानस'लायनाय दाना टप सौलायनाय नंगौ बिक्रम बेखौ आंबो आसुरित जादों गिबियाव गोदोना दानस'जानाय आच्छा नों माबायदि मोननायमोन जेनेबा बे फिल्मावथ' दानस'यो ओमफ्राय दानस'नानै जे नों शुटिं टाइमाव माबायदि साननायमोन नोङो आंथ' नांजानोबो गिदोंमोन गिलुबालु एफाबां गोबौ थरालजों सिबनानै होबाय एक्टरा आं मेगन बिसेबखानाय जादों आरोखि गिनानै आङो दा जिसे अभिगथा मोनबाय बे अभिगथाया ओरैनो सा साज्रां सावथुन मुलुगाव पाठ खालामोबा बे बारा माबा जाया आरो साक्सेस जाया आरो एक्टिभ जाया आरोखि गोसो होनांगोन गोबां रायजो राजाफ्रा मिन्थिस' हायियाव केमेरा खेबबानो जायो डाइरेक्टरा बुंबानो थिनबानो जायो डाइरेक्टरनि मथे खोथाखौ लानानै एक्टिं खालामबानो जायो बेबो नंद्रायजोबा गावहाबो क्वालिटि थानांगोन औ नाजानांगोन डायलग क्वालिटि थानांगोन गावनि लकेसनावहाय गसंनाय जिरायनाय गेदेर उन्दै मान सन्मान बेफोरखौबो एसे सिंजों सिं सिबिनाय थानांगोन अब्लानो साक्सेस जानो हागोन सावथुन मुलुगाव आबौ
आं दा बेखिनियाव रायजोफोरनो मोनसे बाथ्रा सोंनो हाबावनोसै अबे सननिफ्राय नों नैबे सावथुन मुलुगाव हाबजेननायमोन? नंगौ आंनो 2009 आव लादों ओमफ्राय 10 आव रिलिज जादों रं नाम्बार पार्ट 2 आ 2009 निफ्रायनो औ 9 निफ्राय ओमफ्राय बिनि सिगाङावथ' जेबो लोब्बा गैयामोन सावथुन मुलुगजों लोब्बाथ' गैखाया आं केमेरायाव गसंफेरनाय रेकर्डआनो गैयामोन आरोखि बेसेबां बैसोसिम नोङो फिल्म गालांबाय थागोन होननानै नोंनाव दा साननाय दङ? हांख्रायबानो आं दाबो 5 बोसोरखौ आराम हाबावगोन रल लानो होननानै आङो गावनि गाव देहा पानिखौ गावनि फिजिकेलिखौ फोथायनाय दं आरोखि। आच्छा आब'आ दासिमबो माने 5 बोसोरसिमहालागै माने आंनि साननायावथ' बियो जेसेबांसिम हायो एसेखिनि गाव गालांबाय थागोन आंनि साननायावथ' आरो आं नोंनि जितु इन्ट्रेस्टखौ नुनानै ओमफ्राय दा बेखिनियाव जोङो मोनथिबावनो लुगैयो जे बबे प्रडाक्सनाव बबे फिल्मखौ बानायनायाव नोंहा बांसिन माने गोग्गानाय मोन्दोंमोन आरो बांसिन गोजोननाय मोन्दोंमोन नोङो बबे प्रडाक्सनाव आरो बबे फिल्मखौ बानायनायाव? बे थार बाथ्रा सोंनाया आरो आंबो थारखौनो खोन्थानांगोन। प्रडाक्सन हिसाबै रुबि नार्जारि गफुर हालामनि थाराइबारि गामिनि बिथां प्रडिउसार बिथांनो डाइरेक्टरमोन बेवहाय थैसामाव आं बेस्ट माबा मोन्दों मान सन्मानबो मोन्दों बेनिफिटबो जादों। बिथाङा आंनो जाबादि रादाय खानानै माबादोंमोन बन्द'बस्त खालामदोंमोन एग्रिमेन्ट खालामदोंमोन बे एग्रिमेन्ट मथे आंनो मोजाङै मोजां बुजायनानै हरदों। रं नाम्बार पार्ट 2 बानायबाय फार्स्ट टाइम ओमफ्राय दा बोरैहाय सेलेक्ट जानाय बेखौ रायजोफोरा एसे मिन्थिनो लुगैगोन खोमा ओंखायनो सोंथारबाय आङो। सोंनाया मोजां आंबो सैथोखौनो खोन्थानानै लानाया आंनाबो मोजां माब्रै होनबा आंहा सम सम सरासनस्रा गगामुगाव थांबाय थानानै बै लेखा दखानि अनजुलि रामसियारि बुक स्ट'राव गगामुगाव जिरायबाय थाग्रा हुदा दङ। प्लास आंहा मोनसे फिसा आयुर्वेदिकनि मोनसे बिजनेसबो दंमोन बाहाय आङो सानफ्रामबो नङाबाबो साननैनि सप्तायावहाय साननै बा सानथाम थांनानै जिरायबाय थायोमोन आरो केटनिमनि माबाखौ लाबोनानै गगामुगाव बे लेखा दखाननि अनजुलि रामसियारिनि दखानावहाय बिथांमोना जमा होफैयोमोन। बिनिफ्राय जायगायाव बे फिल्मखौ नायखांनायनि उनाव बिथांमोना जि थाइसे थाइनै कालेक्सन जायो बेखौ लांनो फैयोमोन। बे लांनो फैनायावनो आंखौ नुनानै गिबियावनो खुलुमबाय आदै होननानै रुबि नार्जारिया बुंबाय अ सोर जाखो आंथ' सिनायासै जाबाय अब्ला बुंबाय आङो गफुरनि आंनि मुङा रुबि नार्जारि आं बर' फिल्म बानायोलै आदै होनबाय हा बे बैसोआव अब्लाबा सेंग्रा गाज्लाथार बियो आंहा फोथायनाय बारा गैयामोन आरोखि। बेनिफ्राय आं बुंबाय नोंलाय मा बर' फिल्म बानायोलै होनबा बानायोलै आदै आं नों केटनिमखौ नायाखै होनबा होनबाय आं बे समाव नायाखै अब्ला दे बानायदो बानाय मोजां बाथ्रा नङा आदै आं नोंखौ एबाराव आंनि बर' सावथुन मुलुगाव आं नोंनो रल होनो नागिरदों बे रलखौ नों थांनानै रलखौ लानानै आंखौ मदद होयोबा आं बहुद रोजा रोजा साबायखर बावगोन होननानै बुंनायलाय हाब आं हागोन आंलै आंहाथ' बे रोखोम नलेज गैया जियानो जादोला आङो नोंनि न'आव थांगोन नोंनि न'आव थांनानै नोंहा मा मा दंजायो इन्सट्रुमेन्टफ्रा फिल्मनि बानायनायाव माखौ लानानै फिल्म बानायो आंबो एसे अभिगथा लानो लुबैनानै बिथांखौ डेट होबाय डेट होनानै बिथाङा आंखौनो लांफैदों अखानायै थांनानै बिथाङा कनसेप्ट माबाखौ खोन्थाबाय स्क्रिप्टखौ खोन्थाबाय आदै मोजां मोजां स्क्रिप्ट दङ आंनाव दा बर्थमान नोंखौ मोननानै आंहा साक्सेस जागोन होननानै आं गोसो फोथायनाय थाबाय एबाराव थैसाम बानायनाय जागोन बे थैसामाव नोङो मेन रुल दाखु अर्थात गुन्दा गिलुबालु माने गिख्रंथाव गुन्दा जानांगोन नोंथांखौ आङो बे पार्टखौ होनाय जागोन आं बुंबाय हाब समायगोन नालाय जागोन नालाय एक्टिं रोंगोन नालाय होनबाय रोंगोन आदै जों दङ बेबायदि मदद होनायाव थैसामाव जै रलखौ होखांनानै आंबो गोसो होनानै जाथिनो डिरेक्टरफ्रा बेखौ आं लाना आलाम खालामनानै गोसो होबाय गमामायनि रायजोफ्रा गोबां अनसायबाय। ओमफ्राय दा मोनसे बाथ्रा जों मिन्थिना लाबावनो मोजां आब'आथ' बिराद रल बानायबाय मालाबा फिफा रल लानाय मालाबा प्रफेसार लायो होन्दों मालाबा बेलेग रल लायो ओमफ्राय दा नों माबायदि रल लानानै नों बांसिन गोजोननाय मोनो आब'खौ माबायदि रलाव समायो रायजोफ्राबो कमेन्ट खालाम दाबाव। आसलथे
जि रलखौ लानानै नाम जादों रायजोफोरजों बाख्नायजादों बा मुगैजादोंमोन भिलेन आं बमा गुन्दाखौ एसे साबसिन मोनो आरो बारा आंखौ फोरोंनाङा बायदि मोनो आरोखि माने मोनसेल' एटिटिउडआव थाबाय थानो गोनां जायो नालाय जायो रागा ना रागा बे मोनसे एटिटिउडआव थाबाय थानांगौ कमेडि बा बेलेग मोनसे जायो बेलेग एक्टिं खालाम गोनां जायो बेनो आरो दा ओमफ्राय दा आं बुंनाय बायदि जायो गोसो होबाथ' गासिखौबो हायो हाबाबो इन्टारेस्टआ आंना गुन्दायावनो दा बेखिनियाव जों बारा गोलाव खालामला जों बेलेग जायगायावबो दा थांनो नागिरदों बे समावनो आं आबौखौ दसे रिकुवेस्ट खालामनासो भिडिअखौ लानाय नालाय दा जों नै आबौनि न'निफ्राय ओंखारबाय जों थांनोसै बेनो आबौनि न'आ बाय बाय मा नोङो जुलि जाबाय एसे हाखुदां साहा लोंलांदो मुरिजों लाजिया नोङो मुरिजों बे डाइलगखौ आं दाबो गोसोखाङो मिनियो